दायो उदालगुरि खाथिबारि मेरि क्रिसमासखौ नायफैदो आरो नै बियो जोंनि बर'निया बे बांसिन माहाजोन बियो उदालगुरि खाथिबारि गेरजाया बे बांसिन माहाजोन नै बेयाव नायनोसै आरो बेयाव सोरबा गोदान गोदाननि नायफायो नै गोदाननि ना गोदान फैयो बहुत गोदाननिबो नायनो फैयो आरो जोंथिं आरो गोदान नायनो फैयो जोंथिं जाबाय लकेलनिसो नायो बियारथ' तेजपुर थांनाय लामा गुवाहाटि थांनाय लामा बेनिखायनो बेयाव गोदाननि मानसिफोरा सोरबाफोरा बेयावबो गोजाननि मानसिया सोरबा नै बेयावबो बहुत मानसिया ओइ बेयावसो बेयावसो बेयावबो गोजाननिबो नायफायो बहुत गोजान बेयावबो गोजाननिबो नायफायो बिथिं थांनाय तेजपुर थांनाय लामा ना आरो बिथिं थांनाय गुवाहाटि लामा बिथिं थांनाय तेजपुर लामा बेखायसो गोजाननि सोरबा असमियाफोरबो नायो सोरबा आदिबासिफोराबो नायफायो सोरबा बर'फोराबो नायफायो सोरबा सावथालफोराबो बाङालिफोराबो अनेक बायदिसिना गोजानिया नायफायो आरो बेयाव खाथिना बे मेन लामा खाथियावनो गेरजा बेयो जाबाय मा बुङो नलबारिमोन ना नलबारि गेरजा नलबारि दायो थांसै मोनाबाय न'आव थांसै दे बाय गुड नाइट গিফেৰে ধন্যবাদ দিবলৈ ওলাইছো আৰু আমি সকলোৱে তালি দিম এই উপহাৰ দিয়াৰ সময়ত পুনৰ পিছলৈ আমি নিশ্চয় লগ পাম এনেকৈ সুন্দৰ কাৰ্যসূচীত বিদায় দিছো আৰু আগন্তুক সময়ত পুনৰ আপোনাক লগ পাম বুলি আমি আশা কৰিছো ধন্যবাদ আমি তেখেতক লগ পাম বুলি আশা কৰিছো লগতে আমাৰ তেখেতক লগ পাই আমি নিশ্চয় আনন্দিত হৈছো আৰু তেখেতৰ পৰিচালনাত অৰ্থাৎ তেখেতে যি ড্ৰাইভিং কৰি তেখেতসকলক আনিলে আৰু আমাৰ লগত এই সুন্দৰ সময় কটালে তাৰ বাবে আমি তেখেতকো ধন্যবাদ দিছো আৰু পিছলৈ এনেকৈ লগ পাম বুলি আমি আশা ৰাখিছো
다 메리 크리스마스नि आलासिया थांसिगोन दिनैबो जालानो बिसोर जाबाय गसाइगाव माने दायो टाइमा बेसेबां जाखो टाइमा बेसेबां जाखो टाइमा 8टा होमबालाय थाब थांनाय जासिगोन नै ओमफ्राय हरै हाबहैबावबा जोङो माबासो मोनसिगोन फारि बाय बाय दे दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जायफोर हारिनि